Abi, 1 minute dulu tapi edition school nebe damashi Security khali perfect করতে পারে মোসানে বানালে তোমার 1 minute পিছন যে কালো মিক্সিং बयनिसिमबो दमासि फोरबोनि गोजोनै जासिहरनाय थाबाय दिनैनि बे भुबनेश्वर हाजोआव जे पिकनिक स्पट इक' टुरिजमनि नैबे जायगायाव बेजों लोब्बा लाखिनानै मोनसे 4th एडिशन माबा दमासि फोरबोनि मोनसे बादायलायनाय हाबाफारि लादों बेवहाय आं नुजाफैदों जोबोद गोजोननाय मोनदों बे ओनसोलाव गोबां रोखोमनि जातिफोर दं जेरैहाय राभा गार' आरो राजबंसि बर' बेहाय मोनसे जयै दिनै मोनसे एकदम कालारफुल मोनसे कम्पिटिसन दिनैहाय खुंदों बेयो जोबोद मोजां जादों होननानै आं बुंगोन आरो गोबां मानसिया बेहाय पार्टिसिपेट खालामदों आरो बिराद मोजां कालारफुलै जागासिनो दङ। बेयो जोंनि आजै आजौनि मोनसे फोरबो हिसाबै बेखौ फालिबोबाय थादों दा गेजेर ससेयाव एसे खम बायदिखौ नुदोंमोन खिन्थु दायो जोङो जे बेखौहाय मोजां मोनो आरो जोंनि मानसिफ्रा बेजों सोमोन्दो दं हिसाबै दिनै बांसिन फालिबोनायखौ नुदों आरो माने बिराद कालारफुलै मोजाङै आरो ओंथि गोनाङै फालिनायखौ आं नुदों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।